थानारगो थानानै हिमनि नाका किसे साइखना गारि सोशल मीडिया नाम बेले हामबाय आं तिनि बिरोधी दल रक माने बीजेपी सरकार रक किसा आनु हामियान नायमनि बागै नाय आमिया कासा 20 तारिख जयनिं प्रग्राम दंमोनी नगो फाइनाय सापायो जयनिं प्रग्राम मा थानाय थायां मा बासे आन नगो कासा माने चुवाक फालो हाय फालो हनै ब्रं आनु बेरिनाय तिनि आन नगो पुलिस रहरनाय थाना रहरनाय चेकअप खलायरगोटा यावनो तैनो तिनि थाना मा थालाय जागोटा ताबुक नरं थाना थांमोनी संशोधन दांखा किसे साइखना रेडी संशोधन तो दावसा तो संशोधन अंखा हनै फाइलायगासिन दाबुनो फाइलायगिराव बीजेपी सं थांगे बंनि जयनिं थांगे हनै ब्रं आनु माहिके ब्रं आनु अटासार खालायमा हायखला गेदा ब्रं बेलेखना हामबाय मारवो सिनि जे सोशल मीडिया चैनल नो जों तिनि अरो अर्जेन्सी बाबे प्रेस मीटिंग मानि कारण को मोहिनो नरं दतनो नबि मानखाना मिया थांनाय 20 तारिख फेब्रुवारी 2024 ओ बरं 20 तारिखो कायसा बिश्रामगंज आदिवासी कॉलोनी ग्राउंड नो प्रशासननि बरक खायकाबा जे रुलिंग सरकार तंनाय बीजेपी सरकारनि जे बरक बरंनि जॉइनिंग प्रोग्राम खायका हनै जों जतनो न्यूज रगो नुखा किन्तु जों अलरेडी जों सिनि संगठननि तरफ गई YTF TWF Debbarma थानि गई जों बरनो कं सानाम जों बरं जे मिया 42 परिवारनि जे डाटा फनो गई जे जॉइनिंग प्लांमानि आबो टोटली फेक्ट आबो सिनि Debbarma थानि कुनो लीडर्स हैकाबा कुनो दफानि बरक सिनि लगे तंनाय जों बायबा हिमि तंनाय आमहे बरक आजागा केबो थानाय क्रै जे मांनि माथाम तंमानि आबो आगिन थेन बं लगे तंगो तै आज बंनि बरक आबोनो फनो गई इभेन अन बिसिनि बरक रंग तुपासे बरना जॉइनिंग प्रोग्राम हैके फेक्ट प्रोग्राम खाय मिया फनो तिनी कासे कक खनामा के माहायसे तिनी तामनि बागै केसे केरें लायनाय थानारगो थालाय नाका किसे साइखना गारि जों थाजिंगनो थानाव थांगिबा फायका आबनि मेन रिजन का माहायनो जों मिया सिनि Debbarma थानि कायसा 3 नम्बर वाटो उठान सभा तंमानि उठान सभानि जे आरो तयै उठान सभानि मालिक नि बुंगै उठान सभानि नखनि बुंगै कायसा बरं बेलायखनो नुंग्रा राजनीति थंका आजागा बरं तामने बनो हायमेसाया हायमेजि मानेरक फालु नजानि सानाय मानेरक फालु नै बरं थानाव इनफरमेशन दुई जे सिनि वारियर्स हैकबा सिनि दफानि बरक नो बरं हायमिया तै नुंग्रा जे तो एलिगेशन दमानि बागै जों तिनि थानाव थांगै थानानि उसियावै मा मालायखा गसं तिनि अकं सानामु संगो जों Debbarma थानि जों दफानि सामु थांनाय बरक जों कुनो दिना बाय हायमे सामु जों गदालिया कुनो दिनो गोबो गदागलाक आबन बागै आं स्राय स्राय जे प्रशासनाव तंनाय हैकाबा जे सरकार पक्ष तंनाया बरक रंना स्राय स्राय सानामु संगो तै ननो लास्ट वार्निं तिनि नामु संगो तामने बागै हिंगाके तिनि जों Debbarma थानि कायसा उठान सभा खायमानि आ उठान सभा खायमानि आ नुखुं मालिक आ नकनि मालिक बुंगै जे माके हायमे सितार जे एलिगेशन दमानि आबो किन्तु बेलायन जाया राजनीति कुनो दिनो साधारण बरंनो तयै आमा हाय दफानि बरं तै आबे नुंग्रा राजनीति ताक थंथं जदिनो गुबुन जुराबा राजनीति थंकांके नेक्स्ट टाइम Debbarma था YTF TWF सिनि पदनगर बिसिनि जत्त दफानि ताकुक्ते बुकुकजों जों हाय एरें आजुगै तंलाक जों नेक्स्ट टाइम किन्तु स्टेप नान बादंनाय आबन बागै आं स्राय सायराम संनो लास्ट वार्निं नाम संगो जे आम हाय जे सामु सितार तांनाय रनो नेक्स्ट टाइम जाते आम हाय जदि कुनो जदि प्रॉब्लम हायाकाबा आम हाय एलिगेशन हायमे एलिगेशन जदि खांके सिनि Debbarma थानि जत्त लीडर्स जत्त वारियर्स तै बिसिनि जत्त खागोनां मायागोनां जत्त ताकुक बुकुक जों आजुगै तंलाक जों बरनि उपरो एकदम करा पटखेबनानै तेकेसे कक दरा ताबुक बरं ओ जे बरक नोट लांमानि बरं ताम मेसेज रुइनाय ओ मासा मांनि नोट लांमानि आबनो किसे साइखना ला एमने तो जोंआरो डाइरेक्टली तो जेहेतु थांगै साइमिया किन्तु सोशल मीडिया बिसिंतै बा अन सोर्स बिसिंतै जों साइमांखा बरं जे आरो बरक जे लांमानि आबो कायसे बिसिनिया चार पांचटा बिसिनि दालगुइ आरो बरक इभेन बरंनि आ बरक जे बरंनि लेभेलो बरं संगठन लेभेलो कम नंखनाय बा आगिन थेन बंगै जे लिंक तंनाय आबो हाय बरंनो बरं प्रब्लेम फुंगितलांखा प्रब्लेम बोलतन मोहाय हिनि खोनाकासों बाक्सा ओइनजिसो सामु तांनाय दङ जागाव करै बरकबा आ जे सामु तांनाय बरकनो बरं सामु तांगिनो बेतन दोनाय तै बाक्सा नो सरकारनि सुबिदा रनाय तकता खुमपुन जे नगमाया जे बातामाया बरनो बातारनाय तै जे लुनि सेबसामाया बरनोबो सरकारनि फ्रि अफ कस्ट लुन रनाय तै रांपुसारनि प्रब्लेम फुनुगै सिनि बरक सिन जे दफानि बरक बरं हाइन साधारण बरक साधारण जनसाधारण आमाय बरनो कयजना तलांखा तो फनो सिनि Debbarma थानि जे चाइतं मुंबाय जों जेहेतु दफानि सामु तांनाय बरकबा जों बरंनो बरनिया जे आ जे सेलें